हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ APDCL निफ्राय लेटेस्ट आपडेट सफैदों लोगोफोर जायफ्रा एग्जाम होदोंमोन बे पस्टआ केन्सेल जाबाय गासै पस्टआ दङमोन 1950 दा गासैबो पस्टआ केन्सेल जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन अफिशियेल नटिफिकेशन बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंब्लाबो चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो बेबादि जबनि लेटेस्ट आपडेट मोनबाय थानो दा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला लोगोफोर APDCL निफ्राय गाज्रि खबरा बेनो जायफ्रा एग्जाम होदोंमोन नोंथांमोननि आनजादनि रिजाल्ट फैनाय नंला मानोना पस्टआ केन्सेल खालामबाय दा बेखायनो जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन तो दायो जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन लिंकखौ होनाय जादों तो नोंथांमोना फैबानो जाबाय दा जों अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नैबेबादि पेज मोनगोन दा बेयाव फैनानै नोंथांमोना तो केरियाराव नायबानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव फैनानै केन्सेल नटिस मोनदों केन्सेलेसन नटिस दा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दा बे निउ मोनदोंना तो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो दा क्लिक खालामनाय लोगो लोगो जों नायनो हासिगोन अफिशियेल नटिफिकेशन दा बे जाबाय मोनसे अफिशियेल नटिफिकेशना जाबाय अफिशियेलि होनाय दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा माखासे पस्टआ केन्सेल जाबाय बेनि गेजेरावबो आरोबाव मोनसे गिदिर पस्ट दंमोन ल'नि तो बेबो केन्सेल जाबाय तो डिपुटि जेनेरेल मेनेजारमोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बे पस्टआबो केन्सेल जाबाय माखासे जाहोननि थाखाय जानो हागौ सिङाव माबाफोर सोलिदोंमोन दा बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायनो बेखौ अफिशियेलि केन्सेल खालामबाय दा बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायनोसै गुबुन पस्टआव जाय पस्टआ बांसिन दंमोन फ्रेश केन्डिडेट एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि पस्टआबो केन्सेल जाबाय दा जों नायनोसै फैदो नेक्स्टआव दानिया नोंथांमोना बेयाव बांसिन एग्जाम होदोंमोन जायफ्रा फ्रेश केन्डिडेट जेरै पस्टआ दंमोन फिल्ड एसिस्टेन्ट बेनिफ्राय सहायक दङ आरो ड्राइभारमोन तो बे नटिस होबाय लोगोफोर बेबो पस्टआ केन्सेल जाबाय माखासे जाहोननि थाखाय तो सिङाव माबाफोर सोलिदोंमोन जानांगौ बेखायनो केन्सेल खालामबाय अफिशियेलि दा बे एग्जामा जादोंमोन 2018 आव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन 2018 आव दा बे एग्जाम जानाया जादोंमोन नाथाय बे एप्लाइआ लोगोफोर दायो गोदान जाफिनगोन ना जाफिना बेनि सायाव जेबो अफिशियेल नटिस फैयाखै आरो एग्जाम जाफिनगोन ना जाफिना बेनि सायाव जेबो नटिस फैयाखै नाथाय पस्टआ केन्सेल जाखाबाय लोगोफोर दा बेफोरबायदि माखासे पस्टआ अफिशियेलि केन्सेल खालामना होनाय जाबाय तो जायफोरा एग्जाम होदोंमोन नोंथांमोना रिजाल्ट मोननाय नंला दा नेथ'दो लोगोफोर लेटेस्ट नटिफिकेशन जे बिनि सायाव मा राहा लानाय जायो नोंथांमोना नेदो जायफ्रा आनजाद होदोंमोन दा बेनोसैमोन लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन APDCL नि जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव